आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय जे दिनै जोंखौ जे बेबायदि मान होदों सन्मान होदों बिनि थाखाय साबायखर। आङो दिनैनि बे फुटबल मेचआव बेखौनो बुंनो सानदोंदि जोङो दिनै बेयाव फैनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। जोंखौ जे बेबायदि मान सन्मान होदों बिनि थाखाय साबायखर। आरो आङो बेखौ बुंनो सानो दे दिनै जे लकेलनि गथ'फोरखौ बेबायदि मोनसे प्लेटफर्म होनानै बिसोरनि इयुननि थाखाय दावगालांनो थाखाय बिसोरखौ दि मोनसे सुबिदा होदों बिनि थाखाय आङो ककिला उदां क्लाबखौ रोजा रोजा साबायखर आरो सिगांनिफ्राय सालायबोबाय थानाय आफादनिनो उदां क्लाब आफादनिनो आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि गासैनिसिमबो आङो साबायखर बावदों। आं बेखिनिखौनो बुंबाय। इयुनाव फैबाय थानाय लाइमोनफोरखौ गेलेनो जाखांबोनाय लाइमोनफोरखौ बे समाव माबा मोनसे मेसेज होनो सानदों नामा जों? नंगौ, जोङो बिसोरखौ खाबु होनांगोन जे लकेलनि गथ'फोरा बे लकेलावनो बिसोरो जागायजेननायनिफ्राय लानानै बेफोरखौ जोङो सुबिदा होयोबासो बिसोरो गोजौ लेभेलाव बाहागो लाहैनो हागोन। बिसोरनि थाखाय जोङो मोजां प्लेटफर्म बानायनानै होनांगोन। जायगानि ससियेल वार्कार बा बायदि बायदि बिबानाव थानाय बिथांमोना बिसोरखौ हेफाजाब होनांगोन। बेखौनो आङो बिसोरनिसिम मेसेज होनो सानो। बि जानानै नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। बेजोंनो लोगोसे जोङो दिनै ककिला उदां क्लाबा 1991आव दिनै जोनोम जादोंमोन। बिनिफ्रायनो दिनैसिम 1991आव जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम 2020आव जोंना उदां क्लाबा आगान सुरबाय। दिनै बेनि गेजेरजों जों गामाखालि बोसोराव जोङो बे फुटबल बादायलायनायाव माखासे रोंसारिफोरनि थाखाय जोङो फुटबल बादायलायनायनि जोङो खेलबो होनो मोनोमोन। बे बोसोराव जोंहा माखासे गेजेर ससेयाव जोंहा लकडाउन जानानै थांनायनि समयसाखौ लानानै बे जोंनि खाथि खालानि एरियायाव माखासे बेफोर समयसाफोरखौ लानानै जों दिनै फिसाब्लाबो जों दिनै बे बोसोरनि 2022नि बे बोसोराव सेप्तेम्बर 1 थारिखआव जोङो बे उदां क्लाबा दिनैनि फुटबल बादायलायनायाव दिनै जोङो बादायलायदोंमोन। बे बादाय जोबथायाव दिनै सेप्तेम्बरनि 21 थारिखआव जोङो दिनै फाइनाल महरै जोङो खेलखौ सालायलांनो थाखाय जोङो आगान सुरनानै दिनै जोङो खेलखौ जोङो दैदेनलांबायबो। दिनै जोङो बे उदां क्लाबनि जाहाथे बे बादायलायनायाव जाहाथे जोङो फाइनाल महरै मोगथां मोनबाय। बिनि जायाव दिनै फाइनाल गेलेग्रा बिथांमोननिया जादों बरफुख्रि FC आरो लकेल टिम जोंनिनो खाराइबारि FC। बे बिथांमोनहा दिनै फाइनाल गेलेगासिनो दासिमबो जोंनाव बेखायनो जाहाथे रानिं सोलिगासिनो खेला जागासिनो दं। बेजोंनो लोगोसे जों दिनै बे जोङो अनारफोरखौबो जोङो जेरखम जोङो गासैबो जों रायजो राजानि मदद मोननानै जोङो अनार हिसाबै जोङो दिनै खेलखौ जोङो दैदेननाय जादों। बेजोंनो लोगोसे गासैबो जोंनि खाथि खालानि जायगानि मानसिफ्रा जोंनो अनसुंथाइ होनानै बेजोंनो लोगोसे जों दिनैनि बे खेलखौ जोङो दैदेनलांनाय जादों। दिनै जोंनि ककिला उदां क्लाबनि फाइनाल महरै चिफ गेस्टै जों लिंहरदों बामां बिरि अरुणाचल प्रदेशनि ZPM बिथाङा। बेखौ जोङो अनार सिस्टेम बिथांनिफ्राय जों मोननाय जादों। सेकेन्ड प्राइजखौ मोननाय जादों जों आलुफारा पन्सायतनिफ्राय GP प्रेसिडेन्ट बैजोंथि बसुमतारी बायद'निफ्राय जोङो मोननाय जादों। आरो जोङो दा बे बयस पार्टिनिफ्राय जोबनाय लोगो लोगो जोङो दा बेहाय जोङो गार्लस पार्टिनिबो जोङो खेलखौ जोङो सालायलांनो थाखाय समनि आंखालाव जों हागोन ना हाया अब्लाबो जों बेसेबां हायो जों नाजानायखौ जोङो दाबो दङ, नाजानायाव दङ। बिथांमोना हागोन ना हाया अब्लाबो जों बेसेबां हायो जों नाजानायखौ जोङो दाबो दङ, नाजानायावनो दङ। बिथांमोनानो जादों मोनसे गार्लस पार्टिनिफ्राय मोनसेया दङ जादों इउनाइटेड बय आरो मोनसेया हेलेम FC। बिथांमोना दिनै बिसोरबो जोनो थाखाय थियारियाव दङ। जों बे खेल जोबखांनाय लोगो लोगो जोङो बे लेडिस पार्टिनि खेलखौबो जोङो होनाय जासिगोन। पहले ईश्वर को थैंक्स करता है इसे जगह समय देने का वजह से, और यहाँ का असम में जो ये बुरो लोग का खेल दुल में बुलाया उसको भी धन्यवाद। ऑर्गेनाइज पार्टी लोग को भी और मीडिया पर्सन जो भी आदमी आने वाला को आज का, और मेरा ये साथ में आ रहा और ये जिला ये वाला को भी सब
सबको धन्यवाद और यहाँ का पब्लिक को भी। इतना समय हम लोग तो मिलकर जुल कर बैठना, बॉर्डर एरिया करना, इसलिए सबसे पहले आप लोग को धन्यवाद करना है। हमेशा ऐसे होना है। और खेलने वाला पार्टी लोग भी, लड़की लोग भी, लड़का लोग भी अभी यहाँ से खेल रहा है, कोकिला में यहाँ में खेल रहा है, लेकिन स्टेट में खेलने के लिए कोशिश की रहे। बस्ती से खेल के स्टेट में निकलना है, स्टेट से निकल के ये नेशनल में निकलना है, उसके बाद इंटरनेशनल में खेलने के लिए कोशिश कीजिए। अभी यहाँ तक खेलेगा बोल के ऐसे मत करो। जो अपना टैलेंट है, अपना जो जानकारी है, उसको बाहर तक, जो खेल फुटबॉल खेलने जानता है, जो डांस करने जाता है, जो जाता है, अपना ये सब अपना भगवान गॉड जो गिफ्ट दिया है उसी को और कोशिश करने के लिए कीजिए। समय लॉस मत कीजिए। लड़की लड़का लोग समय लॉस करके उधर दारू सारू और गंजा ये सब खराब चीज़ में कोशिश मत कीजिए। आप लोग का लाइफ जो अपना बनाना है, माँ पिताजी का काम है आप लोग को जन्म दिया, पढ़ा लिखाना है सिर्फ, और अपना से अपना आपको लाइफ को बनाना है। ऐसे करके हम लोग का पहले का ज़माना तो हम लोग माँ पिताजी को उल्टा स्कूल जाके भी अजरा करके खिला पिलाता है, हम लोग को नहीं पढ़ाता है। पढ़ाने के लिए भी हम लोग अपना खुद पैसा मेहनत करता है, खुद खेती करता है, खुद अजरा करके माँ पिताजी को भी खिलाता है, उल्टा ऐसे होता है। इसलिए आप लोग को अभी माँ पिताजी अच्छा से पढ़ा है, इतना जानकारी दे रहा है, उसको भी आप लोग अच्छा से कोशिश कीजिए। अपना समय लॉस मत कीजिए, अपना ये कीजिए। इसलिए ये खेल धूल को भी सब चीज़ को अपना से, अपना टैलेंट को अपना होशियार से, अपना से सब चीज़ को करके ऐसे आगे बढ़ने के लिए कोशिश कीजिए। थैंक यू।